जय हिन्द लोगोफोर दिनै सावरायगोन जोङो बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि आव आरो बिटिआर आव जुमाय सेरेबा वाइन शपआ जुमाय सेरेब लोंनाया जायगा जायगा बेसेबां खम जाबोदों ना बारानि सायाव बारा जाबोगासिनो दङ बेनि सायाव जोङो बाथ्रा सावरायगोन। बे बाथ्राखौ जों मानो सावरायगोन? दिनै मोनसे समाव एबसु आरो एनडिएफबि फोरा जुमाय सेरेबनि उल्थामोन हारिनि मोजांनि थाखाय बादा होयोमोन। दिनैनि दिनाव जुमाय सेरेबा खम जादोंना जायाखै बेनि सायाव जोङो बाथ्रा सावरायगोन। अब्ला बे बाथ्रा सावरायनायनि आगोलावनो आङो फंनैसो बाथ्रा रायज्लायग्रोनोसै लोगोफोर। आङो मोनसे समाव जोंहानाव एनडिएफबि सासे एनडिएफबिआ फैनानै जोंहानाव मोनसे काहानि जादों आरो आं बेनि काहानिखौबो नोंसोरनो खोन्थागोन। थै गैयै इउटुबारफोर नङा नङा। थै गैयै इउटुबार बुंनाय लोगो लोगो आं बे बाथ्रा बुंनायखौ आंनियाव बारा नांजायाखै, थेवब्लाबो आं फंनैसो बुंनो लुबैदो। थै गोनां दा जेनेबा सोरबा बुंनो थाङोब्ला आरोना थै गोनांफोरालाय माथो मावदोलै हारिनि थाखाय होनना बुंनो थाङोब्ला माबायदि खोनागोन? दिनै जोंनि बिटिआर आव दिनै सोरो राज खालामदो? दिनै बिथां एनडिएफबिनिनो दैदेनगिरि गबिन्द सार, फेरेंगा सार आरो सोरबा सोरबा दंबायो नंना नङा? अब्ला दिनै एनडिएफबिफोरनि राजावनो, एनडिएफबिफोरनि सालायनायावनो, एनडिएफबिफोरनि दैदेनगिरिनि सालायनायावनो दिनै एनडिएफबिफोरनि जाखिनि खामानि दङमोन बैफोर सुफुंजायैयाव दिनै अफ्रि आदामोना दुखु मोननानै दिनै एनडिएफबिनि दैदेनगिरि बा बिटिआरनि चिफ बा एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो अफ्रि आदाया बाथ्रा बुङो। मानो होनोब्ला बिसोरनि दुखु सुखु जंगलाव बेसेबा बोसोर थानानै फैनाय बिसोरनि दुखु सुखु आरो बर'नि जोहोलावफोरनि दुखु सुखुआ जोबस्राङिनि सायाव आदा अफ्रि गपुर बिराजा आदा बिसोरो बर' हारिनि थाखाय मानो सुस्रांजायाखै होननानै बाथ्रा बुङो। बेनि सायाव दिनै मा जादों? गासै इउटुबार्सफोरा हारिनि थै गैयै साथाम साब्रैसो दङ होननानै बुंजादों। अफ्रि आदा आरो गपुर बिराजा आदामोना हारिनि बागै बुंनो गोनां बाध्य जानानै फैदो। नाथाय बिसोरबो बुंनाय नङामोन खोमा एनडिएफबिफोरनि जोहोलावफोरनि खामानिफोरा सुस्रां जानायमोनब्ला दिनै बाध्य बुंनो गोनां जादों। बेयाव दिनै मा? दिनै आं बेखौनो बुंगोन, हारिनि थै गोनां होनना बुङोब्ला सोरखौ बुंगोन? दे जों मानिबाय जोंथ' थै गैखाया, जों थाबायना थांनो हानायबो जोंनाव थै गैया, मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांनोबो जोंनाव थै गैया, आं मानिबाय। नाथाय हारिनि थै गोनांखौ सोरखौ बुंगोन? एसामिसफोरनि सोरो? एसामिसफोरनियाव सासे थै गोनां दङ हारिनि, बै बोराया दिनैसिमबो कल रेकर्डआव जोङो खोनानो मोनो माथोआनो फुथिलायलांला। दिनैसिमबो एसामिसफोरनि थाखाय प्रटेक्शननि थाखाय दिनैसिमबो बबाव दोङो मिथिया, दिनैसिमबो गोदान गोदानसो जइन जागासिनो दङ, दिनैसिम गावनि साननाय मथे जायाखै। बेनि थाखायनो दिनैसिम रायज्लायनो लिंबाबो दिनैसिम ओंखारबोआखै, गावनि देहायानो अबस्था गैला, थेवब्लाबो दिनैसिम जंगलाव दोङो। बैफोरखौसो बुंगोन हारिनि थै गोनां। बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दाखालिबावै नुगोना नुवाखै नोंसोरो निउसाव 6 जन ओंखारबोदोंमोन फुङाव न'से मानसिनियाव हाबनानै लगे लगे दसे उनावनो गावलायनाय जानानै थैनायखौ नुदोंना नुवाखै नोंसोरो? एसामिस निउसाव थांनानै नायहैथां नुवाखैब्ला बैफोरबायदि बोराय समावबो दिनैसिमबो जंगलावनो दङसो हारिनि थै गोनां होननानै बुंगोन। अब्ला लोगोफोर आं दा मोनसे समनि एनडिएफबि जोंहा गामियावनो बिएलटि मोन एबसुमोन जोंहानो फार्स्ट
आन्दलननि समाव जोंहानो आंनि आदाया BLT मोन आरो एबसुमोन जोंहानो गामिया कमप्लिट NDFB सासेबो बेयाव एबसु आरो BLT नि नामानो गैया जोंहानि न'नि पुरा आसपास मोनसेल' जोंहानिल' गामि नङा खाथिनि गामिफोरावबो गासैबो NDFB बेनिफ्राय सानसेखालि जोंहानाव सासे NDFB आ फैबाय NDFB नि मुङा जना मुंमोन बेनि मुङा फैबाय जोंहानाव फैनानै जिरायफैबाय जोंहा जिरायनो होबाय सिले लानानै फैदो आं उन्दैथारमोन सिले लानानै फैदो उन्दैथारमोन आङो बेनिफ्राय जिरायनो होबाय आइया सेरेब सावबाय थादो आब'आ क्लास 9 मोन जि दाबाय थादो बेनिफ्राय आब'खौ सोंबाय नों फरायगोन ना फराया होननानै फरायो आदा क्लास 9 आव बेनिफ्राय आइखौ बुंबाय मादै नोंलाय मानो सेरेब सावदो होनबाय आइया बुंबाय बाबा जों दिनै मा खालामनो सेरेब सावनानै अमा फिसियो अमानो आदार होनो थाखाय जोङो सेरेब सावनानै सेरेबबो फाननो गोनां जायो बेनिफ्राय जोङो न'खरखौबो सालायनो गोनां जायो गथ'फोरनो फरायनो फैसा थाखा नांगौ जायो बेनिफ्राय आब'खौ सोंबाय बेयो नोंलाय मानो फरायनाय समावलाय क्लास 9 आवलाय मानो नों जि दाबाय थायो आब'आ बुंबाय आदा जोङो दिनै गामसा दानानै गामसा फाननानै जोङो थाइसे थाइनै फैसा बुथुमनो गोनां जायो स्कुलाव थांनो थाखाय आरो जोङो गावबा गावनो दख'ना दानानै गाननो गोनां जायो आदा जों बेफोरखौ मावाबा जों मा खालामनो बेनिफ्राय नोंसा आदाया न'आव थाया आदाया बाहेरायावसो दङ बेलेगावसो दङ आदाया होननानै बुंबाय बेनिफ्राय बे जाय जनाया गावनो दुखु मोनदों बेनिफ्राय जनाया गावनो मा बुंदों मिथिबायना एसेबां मानसिफोरा बिसाखै मान गाज्रि बुंनानै बाथ्रा बुंनानै जोंनो एरना होयो माथो इमान दुखु सेरेब सावो बिमाया बिनानावा हिसानसो दाबाय थादो इमान मोजां बाथ्रा बुंदो फरायनो थाखाय जों जि दायाबानो जाया दख'ना दानानै गाननो गोनां जायो बे जनाया जिरायनानै रायलायनानै दुखु मोननानै थांदो आरो मोनसे समाव NDFB आ जोंखौ मा जोङो स्कुलाव थाङिनि समाव फुङावनो फिनिश खेला गेलेयोमोन गथ'फोर जमा नांनानै बै समाव बुजादो आंबो बुजादो NDFB फोरजों नोंसोरो फरायनो गारनानै फरायालासेनो स्कुलाव मानो थाङाखै होननानै बुजादो बै समाव बर' हारिनि थाखाय NDFB फोराबो ओरैबायदि मोजां सानोमोन सोरनिबा जुमाय सेरेब सावनायखौ माने बेफोरबायदि सावनाङा फरायनो थां ओरैबायदि मोजां बुजायोमोन नंगौना नङा बेफोरबायदि जोङो नुनो थांदो दिनै अब्ला लोगोफोर खोनासंदो दिनै एबसु आरो NDFB दिनै हारिनि थाखाय ओरैबायदि मोजां बाथ्रा सानो जुमाय सेरेबखौ बन्द खालामनो सानो गोदोनिफ्रायनो दानिफ्राय नङा जुमाय सेरेबनि हेंथा NDFB आरो एबसुआ दिनै जोंनि BTC सरकार BTR सरकाराव दिनै जोंहा जाय जुमाय सेरेबनिनो हेंथामोन NDFB आदामोना सारमोना दिनै मा बर' हारियाव मा दैदेनगिरिबो जानो मोनबाय राजबो खालामनो मोनबाय अब्ला दिनै जोंनि BTC BTR आव दिनैसिम जुमाय सेरेब लोंनाया दिनैसिम उन्दै फंबाय बिनानावमोना आन सिजनावबो दारागाव सौकि भैरबखुन्द बायदिसिना हाजो सेर जायगायाव रबिबाराव ओरैबायदि जुमाय सेरेब लोंनाय जादों गथ'फोरा बेनिफ्राय बाइक सालायना फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ अब्ला दिनैनि सरकाराव थानाय गेदेमाफोरा गिदिरफोरा आरो जोंनि दिनैनि एबसुआव थानाय दैदेनगिरि आदामोना सारमोना दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा स्टेप लानो नागिरदों जुमाय सेरेबखौ जोङो माबायदि होबथानानै दिनैनि दिनाव आन सिजनाव जुमाय सेरेब लोंनायखौ जों माबायदि होबथानो हागोन बेफोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन ना सावरायाखै आं बेखौसो सानो लोगोफोर दिनैनि दिनाव गामियाव न'आव सेरेब सावनायफोरखौसो बुख्रुबनानै होनो नागिरो नाथाय दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन वाइन शप दिनैनि दिनाव BTC निफ्राय लानानै BTR सरकारसिम दिनैनि दिनाव लोगोफोर बुं नोंसोरनो क'क्राझाराव वाइन शपआ बेसेबां खान जाखो आरो दिनैनि दिनाव खैथा बारायखो क'क्राझाराव आं दाखालि बावै थांदोंमोन क'क्राझाराव आंथ' गोदान वाइन शप नुनो थांदों मोनसे मा चार्चमोन बै चार्च खाथियावबो वाइन शप गोदान नुनो मोनदों आरो इउनिभारसिटि सेरावबो मोनसे वाइन शप गोदान नुनो मोनदों अब्ला दिनैनि दिनाव BTC आरो BTR आव जाय बुस्थुनि हेंथामोन NDFB आरो एबसुआ दिनै
दिनै एनडिएफबि फोरनि दैदेनगिरिफोरानो दिनै लिडार जानो मोनबाय। दिनै बैफोर वाइन शपखौ खम खालामनो सानगोन ना सानाखै बर' हारिनि गेजेराव? दिनै आन सिजनाव जुमाय सेरेब लोंहैनाय फंबाय बिनानावमोननि थाखाय सानगोन ना सानाखै फंबाय बिनानावमोननि थाखाय जुमाय सेरेबखौ बन्द खालामनानै लोंनो मोनि खालामनो सानगोन ना सानाखै? बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि सानफ्रोमबो माने वाइन शप गोदान गोदान वाइन शपसो जागासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो जायगायावनो वाइन शप जाजोबोबा मा जागोन? लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मा जागोन? बेथ' लोंग्रा बुस्थु, खेबसे लोंदांनायनि उनाव सानफ्रोमबो लोंनो लुबैयो। बे ओरैबायदि बुस्थु, बे ओरैबायदि जिनिस, बे खेबसे लोंनायनि उनाव माने सानफ्रोमबो लोंनो लुबैग्रा बुस्थु बे। अब्ला बैफोर बुस्थुखौ जोङो जोंनि बर' हारिनि बिटिसिनि बिटिआरनि जानगाराव खालामनो सानगोन ना सानाखै बर' हारिनि दैदेनगिरि, एबसुनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बिटिआरनि दैदेनगिरि लिडारफोरा? आङो बेफोरबायदिसो सानो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय। जोङो वाइन शपफोरखौ, जुमाय सेरेबखौ बन्द खालामनो हायोब्ला, जोङो आन सिजनाव लोंनायफोरखौ जोङो होबथानो हायोब्ला, दिनै सानफ्रोमबो सानदेआव दारागाव चौकी भैरबखुन्द बायदियाव माने जुमायनिनो माबा जालांबाय, मेला जालांबाय सानदेआव गरम बोथोर होननानै। दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ होबथानायनि राहा लागोन ना लायाखै? आंनि साननाया बेफोरबायदिसो। मानो होनोब्ला मोनसे समाव जुमायनि अपोजिट खामानि मावोमोन एबसु आरो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा। दिनै बैफोरखौ बावनानै थाङोब्ला बोरै जानो? बैफोरखौ जों बावनो मोननाय नङा। मोनसे समाव जाबायदि खालामदोंमोन, दिनैनि समावथ' आरो मोजांसिनबावसो। दैदेनगिरि जाबाय, लिडार जाबाय। बेफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बादा होनानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जौगाहोनो बेफोरबायदि सानगोन ना सानाखै? ना बेफोरबायदिसो सानो लोंग्राया लोंखागोन, लोङिया लोङा, बेफोरजों जोंहा जेबो लोब्बा गैया? नाथाय हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा बेफोरबायदि सानोब्ला जानाय नङा। हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा जुमाय सेरेब लोंनायखौ एसेबाबो होबथानो नाजानांगोन। आन सिजनाव जुमाय सेरेब लोंनानै फेनानै बाइक एक्सिडेन्ट जानानै थैनायनिफ्राय माने जोङो एसेबाबो गथ'फोरखौ नोजोर होनांगोन। अब्लासो जोंनि हारिया आरोबाव दा जेसेबां जौगादो आरोबाव मोजांनि सायाव मोजां जालांबाय थागोन आरो जौगाबावगोन। आं बेफोरबायदिसो सानो लोगोफोर। आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।